Kamu lagi lagi aja. Saya kata-kata kalah ini. Ini susah nang. Man makasih udah. Malay. Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांस्रि बर' इउटुब चेनेलाव बेसेबा गोबावनि उनावसो दिनै ब्लग भिडिअ लाबोलायबाय आरो नै जों दा मानखुदो आंबो थांगासिनो ओमफ्राय मायानि बार्थडे दङ आरो बार्थडे केक जानो थांगासिनो दा जोङो मायानि केकखौ नै लांफानो नागिरखादो जाग्राफोरा गोदै गोदै गोजा मिक्सार लांनाय दाङा गोथाव मिक्सार लादो आङो गोथावथारनो दासो जाना नायदो जा मोनसे फवासेयावनो 50 थाखा गोथाव मोनजालायो आरो आं इदो बानलु थानायखौ फवासे लाबाय आङो मात्र केक लाबाय गवानो केकखौ लादो ओमफ्राय हाथायबो दङमोन दाख्लैनिसो बे भिडिअआ 15 आगस्टनिसोमोन आरो सफैबाय जोङो मायालानि न' माया दा साहा फुदुंगासिनो दङ आरो गावखौ देखायथ'नो रायलायाखै आरो खिथिया दे जि गरम नारानि बायदि दिलेगट नोङो एक्ट्रेस बायदि देलायनो दा केकखौ न'आव हाया पार्कआवसो होगोन इसोरना न' खाथियावनो ना मालाय पार्कआ तामुलपुर पार्क पार्कआव जन्म जादों दिनै 15 आगस्टआवसोखा एकदम गुन्दुगुलावनो साहा फुदुंबाय थादों नै जोंहा हाबहैनोसै पार्कआव मायानि केकआ ओमफ्राय बार्थडे गोलानो ओइ नैथिंसो माबालायनो थांदों मम'बो जाहैनो जोंखौ बेरखासा साथा मालायनियासै नै जों दा पार्कआव हाबहैनोसै नै गेटआ ओमफ्राय गेटआ मोननै आरो इथिं मोनसे दङ मोनसेथिं आरो सिरि गोनां दङ इथिंना बाय माराम जानाय बायदि इथिं आरो प्लेन आरो गारि सारि सोनाय आरो जों हाबहैबाय लोगोफोर लायो दिनै नोंसोरो खानाया हाल्ला जाबाय थादो फैसा लानाङामोननो 10 थाखा होगोन बिबारा दाबो मोनफैयाखै खानाया मोनफैनो दा जानो लुबैबायनो जानो नै दायो नायनो हागोन जागाखौनो मोनाखैनो दा केक हानो जागाखौनो मोनाखैनो लाजिदोनो मानसि थानायखाय ओइ र' माबाय नै जागा नागिरदो थान्दा जागा नै होनबा नै सिङाव मादुनि खर'आनो नै सिङाव नै दा हाबसिजोबनायफ्रा माखिनियाव होनदो नङा लामा जिं ना आरो ओइथिं मोनसे दोङो ना नङा ओइथिं दोङो जां फायसा नायनि खेबसे जागाखौ नागिरो टाइम थांबाय जोङो बबेयाव नैखिनियाव ना ओइ खेबसेनियालाय खेबसेनिया मा जाखो ओइ जागा नागिरना मोनदों नामा बारदै गिबानो मोननो थानायसो होनाय आयै जेबोदो नाङा नैथिंनि माबा गोजा मुस्रोमनि नैखिनियाव बवा नै बिबारा जि समायना ममियाव दांहरलाय ओमफ्राय बिसिना साजा होबा हरलाय बिसिना सादोर होबा हरबोबाय दा मोनाबा सांखागोन जागायानो आवग्रिखाबाय दखन बाय जिं दै बथल ओरैनो फिसासो दे जोंनिया आं नायदोंमोन आंनाव दङ जां प्लास्टिकाबा बेयाव दङ जां सा ओयाव दङ ओइलाय मोजां दो दिहुनग्रो बाय माबाफोरखौ दै बथलफोरा फसंनो हाया न' ममिया दे जगोन दे नैथिं दोङो र' खेबसे फट' लानि गोजोनबो जाबाय आरो नैखौ बख'नखानि
मोजां नुगोन होमबा न' नैबे साया बोरैबा गोलैबाथाय माबा जागोन दे गोलैया दे ममखौ सुखांगोन सुवा मा ओरैनो बायगोन बेखौ न'आव लांनानै सुगोन आं दा मालाय बार्डेआव ममखौ सुनोसो मोनानो अर खोमोरनो मोनानो सुना हो ननसेन्स मा खालामदो मा खालामदो र' लासै माबा नै खुलि नायदो मायानि दलहा फुनना होबाय दानि बेखौ जायाखैना जाखायो एगो नङा र' नेखौ बख' बेखौ बाय लाबला खामखा ला फट' साबाय मोजां साबाय ला दे माथो नोङो बाला फट' साना भिडिअ साबाय अके नामखौ मोजां नुनाय नै दि लाना साफाय लानानै दायो साफायनो हागोन नोंनि मुंखौ दिहुननाया नोंनि मुंखौ दिहुननाया मोजां नै मायानि बार्डे केकआ नैबे सा ओमफ्राय साहा गाइखेर साहा थान्दा ओरैनोथिं मम' ओमफ्राय आरो ओइनियाव दंबावो मम'आ मायाव मोनबा ओइनि दांबाय थादो खासेया ओमफ्राय खासेया मा होनो केन्देल लगायनोनो ओमफ्राय माबायानो लाबाखै ओमफ्राय दासो मबा थांखो इसोरो देसाल नायगिरनो थांदो बिबाराबो नै जोंनिया इमान खाथियावनो मोजांथार मवाबा थांदो आरो जों दासो मोनफैदो दा ओइ प्लास्टिकआ जानो नेबाय थादो जानो नेबाय थादो जोङो दाबो जालायनो फट' साफायसोदों मालायनि दानो मम'फोरखौ जाना दोनगोन र' दे सालिखौ मा दोनदो ममखौ मायाव होयोमोन गिता जलायनो रोङा मालाय सेम सेम नोंसिना खानैनियाबो कालारा होमबालाय मा नोंनो एकदम कारा होखागोन ल' हाबौनो हानाय माया बर' मालाय लाजियोनो बार्डे गोलानो लाजियोनो मबाइलाव दामनाय हामोन अ दिनै माबाखाना 15 आगस्टनि जनगणखौबो होखादो आंनो ओइ बिनि बावलायो गावनो मालाय टेस्टियानो सननो नाङा र' एसे आइनाव दोनखायो नायनो थाखाय माया होदोवाखै बायखो दे माया दौनि जानाया इदिनो हायाव सुनो थाङो मिथा माथा नङाबा नों एल'दों नियो इथिंबो र' आंबो दौवाखै न' दे दौ नोंहा तो हमथ'लाय आखाइनि जाबाय थादो गिदिर गोलावसा मुलाखौ होदो गिदिर गोलावसा बावरां गारियो आंनि ब्लग लानाया जायाखै जां मोजां जाबाय दे इखौ दोनथ' दे ओमफ्राय ममखौ जानोसै नामा ओइ प्लास्टिक हरजोब मा केकखौ दान जागोन फायनो रोङा नामा नों गामबि ओरै थख' थखा खेंख्रा खेंख्रि एरि हाना थाबायनानै आनो बिबार होदै बिबार होनसैयाव एसा टिफिन लाबखानांगोन
नै केक हाखांबाय माइया दा जानायनि थाखाय हागासिनो आरो सा केकदो सा हो मिनिथिं दैखौ बाय लोंनियावलाय गुसुखौ ना माखौ गुसुखौ नों एबार सोरनि जाबावगोन एबार दैमा जिङाव दै ओजा ग्रासलेण्डआव माखौ गिलासाव मोनसेबो है गोमाबाना लाय सोरबा दे नै जानोसै गोमाबालाय सोरले जानोसै हाबपां ननसेन्स गैला नोङो गोरान हाबपां आरो दैया ममिनि गिलाखौ सिदा हमा माइ नैथिंसो नै बिबारा नुजाखायो जाबाय मालायनि खासेयासो लाखादो सब्ल'खादो ममि मालाय मायानि बार्डेआव इयाव जागा होयोमोननो खिथाना दोननायमोनबा एसि होयोमोननो सोरनियाव बारो मालाय एसि ना माया आंनिया थांखांबायना आंनि माथुनिसो बायसिगोन नोंनि आंलाय मानि आंनिया बार्डे माबायानो इउटिउबा माबायानो जायाखै ममिनि सुबलोंनाय दिनै आखाइ सुलालै आं बिदिनो लोंगोन लास्टाव सुगोन बेदरनि सानदों नङा इखौ जाबाय दे आरो मटिसो जागोन लासनिखौ होनोबा जागोन गैया गोरखावलाय बेबार जानानै दे बागिता दे cuma kecil orangnya deh deh malah ingat pikir kalau nanya ini tahu nasi pikir kamu nih ini kayak apa tuh bahaya sana itu kan malah itu tuh hilang bahaya sana itu kan malah polisi mana ada apa sih kon aduh ping ping nilai deh sem ikut lagi dah lu nak plastik sama आंनिफ्राय फिसा सोजा खुलिनायाव बोसोरसे नांखागोन केकआवनो हरलायाबानो जाबाय आरो नङा जेनेबा नों कार्टन बानाय क्लासखा
Ba gosom-gosom no paling sabar. He pom black kici ta benar lana faido. Nang mau sih bilang. Lasa hama jangan suka. Yo tuh sih bagi kena. Mari. Oh my god. Nah alas. Udah tane. Wow. Iya iya badi. Bisa bagi. Badi lagi. Emang gimana nih? Asa hagre usro pai kabai. Saku dek ini saku dek. Las ni las. Makos to. Ma. Oh, kau nu laki kena ba ni lai de. Gitan di. Bar mau mini se. Sampai deh. Gila, Ibar. Ibar sa. Sampai Ibar gila. Gila semalam tuh kan nih sedang malah sih. Mensauni sejebna la. Man ke bodongo. Dari pink color sedang pilih. Sejebna la. Ih, itu kan haga. Yo musrum pai gon, mai tingkat. Dunto ngapa. Asam kan kan. Mari, ris. Makan. Dia sampai. Lại, đâu có phải thằng được. Đây, em đây nè. Mà đi. Ui. Đấy. Đấy. Ấy cái số. Yang kan ada. Bukan pesan dari siapa? Masa mana sini? Ini kok aku video biasa. Mati juga kamu lagi. Wah, bener banget. Aduh, cuma macam mana? Mana? Sambung guys. Ini. Di barat. Kek जाखांनानै मम' जाखांनानै थान्दा लोंखांनानै बयबो स्रि ओइ भिडिअ'सो खोनासै ini hero Honda गारि सलायदोनो खालाम थां बयबो थापाtin गोलोमदै हाबबाय गोलोमदै दा आं खाम भिडिअ हमो दे मालायफोरा रोंखांनानै नै रिल्स बानायनो नागिरदों ओमफ्राय मायाया नै मानोथो नुजानाङैलाय Honda गारि ini mobile malika blok ara video mana malai mau harga mau ini video kamu minta kan nanti ini baki cing harus mana ini ba makan ngai oh bani deh ini mobile malika kamera mende video nak kamera nggak tahu no harap mau nggak apa ini dan apa ini मेथाइ खावना जादो इसोरो ओइ नै सिरि सिरि गावसोरनो मिनिनानै मिथिबाय ओमफ्राय सोरनि जानायमोन होनथ'यो आंनि मेथाइ खावखामादो नै दहाय हाथायाव बायनायखौ नै मेथाइ खावखामादो नङाबालाय मा मोस्रोम दे ओमफ्राय नै टप्ला टप्लि बादाया नै खासेना साथा बथल गिदिर मिथिया ओइ लामाथुनाव सोदो दां Oh, ini moजां नुदोथ' आंबो खेबसे ममिनिदो गैया इथिंसो बांसिन
खालिया गसिगोन थांनानै लोगोफोर नै केक सा थान्दा मम' जानानै दा थांनो ओंखारबाय आरो मेथाइबो खावदो आंनि बेगनिफ्राय आं फट' साफायनो थांबाय आखायाव एसेलायनानै मेथाइ खावनानै जादो बिसोरो ओमफ्राय मोस्रोमा गोलैनानै थाबाय मोनसे ओमफ्राय हमजाबाय सिखावखौ लांबाय थादोंमोन इखो मान मेथाइ सिखावनाय थाबाय ओमफ्राय खासेया मोनफैयाखै खासेया ओइनो फैबाय थादो दा थांनो ओंखारबाय जोङो आरो सा दंबावो